Hey guys, welcome to my new vlog. Guys, आङो ना दिनैहाय जोंनि गामिनि लाइब्रेरियाव दंफैयो आरोना अलंबार लाइब्रेरि काम क्लाब। ओमफ्राय दा एक्चुअली आङो बेहाय फैनाय थांखिया जाहैबाय जोंहा मोनसे खेला जोहैनो नागिरदों आरो जोंनि गामिनिफ्राय। एक्चुअली बे खेलाया ना इउनिटनिफ्रायसोमोन आरोना। ओमफ्राय इउनिटनि थ्रुयै थांनांगोन आरो दा माने जोंनि गामियावहाय माखासे मोजां गेलेगिरिफोर दं नालाय यांस्टारफोर। दा बिनि थाखाय जोंनि गामिखौ खावलायहरनाय जादों आरो इउनिटनिफ्राय। दा जोंनि गामिया जोहैसिगोन आरोना खेलाखौ। नामा इउनिटनि जागोन आरो माने जोंनि गामिनि सेंग्राफ्रा जोहैगोन आरो। ओमफ्राय दा बिनि थाखायनो एसे सावरायलायदोंमोन आरो मारै जोहैयो मायो होननानै सेंग्राफ्रा। दा फाइनालि जोहैगोनानो जाहैबाय आरो। एक्चुअली जोंनि गामियावबो एसे माने मोजां यांस्टारफोर दं आरोना फुटबलनि थाखाय। फिलहाल बिसोरखौ आङो एसे देखायनायसै नोंथांमोननो। माने जाहाथे जोंनि गामियावबो एसे फुटबलाव डेभेलपमेन्ट फैयो आरो बेफोरखौ आं आसा खालामो आरो। जेखुनु जाया नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ। आदसा नैबे जाहैबाय जोंनि लाइब्रेरिनि जाहैबाय सेक्रेटारि बिथां आरोना। दा बे बिथाङा बे जों रामफलाव खेला जोहैनो नागिरदों नालाय गामिनिफ्राय। दा बेखौ सावरायलायखो बेखौ एसे बुंना होदो दे। सावरायनायाथ' जाबाय जाया नङा जाबाय ओमफ्राय बुंबावदो रा माखौ लाजिनाङाब्रा दे। मारै जेन'बा मा डिसिसन लाखो केप्टेनफ्रा सोर आरो टिम मेनेजमेन्टफ्रा मोरै बेफोरखौ एसे खिथाना होबानो जाबाय दे। एसे खारबावनांगौ नालाय मोजां होनजोबनाय आरो दा। माने डिसिसना बारा जाथ'वाखै आरो मोजाङै पारफेक्टलि। आदसा एक्चुअली दिनैहाय माने बे खेलानि थाखाय प्रेक्टिस होदों आरोना। ओमफ्राय एक्चुअली जोंना माने डेभेलपमेन्टखौ नांगौ आरोना माबा फुटबलावहाय। दा डुरेन्ट कापबो फैबावबाय लासैनो आइ लिगनिबो खोथा फैनो हागौ। आइ लिगावबो सुबिदा मोननो हागौ। दा एक्चुअली जोंनि गामिनिफ्रायबो आं आसा खालामो सोरबा सासे नङा सासेया माने सेलेक्सन जागोन नेक्स्टफ्राव आरोना। ओंखायनो दा बेनि थाखायनो मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो। आदसा ओरै फैलाय नै सेक्रेटारि नोंथां। माने खोथाया जाहैबाय बे जेन'बा मा होनो दाथ' खेला गेलेनो नागिरदों नालाय बे ट्रफिया सोरनि ट्रफि एक्चुअली? सोमला ना मा होनोथाय आंबो मोजां मिथिया। माने फिक्स जायाखै। माने दिनै एसे इनफरमेसन मोनदों आरो माने खेला जागोन आगस्ट लास्ट होननानै आरो माने। ओमफ्राय बेवहाय टिमा मोनबेसे जागोन जेन'बा? टिमा गासै 8था टिम दं। 8था टिम दंना? ओमफ्राय जेन'बा दा जोंनाव प्रिपारेसना माबायदि जानानै दं जेन'बा? प्रिपारेसनाथ' जागासिनो नै। दिनैजों सानथाम माने स्पिडआव जागासिनो आरो। माने 20 दिनसोआ जों मोनबावगोन मोजाङैनो। नायसै माबायदि। ओमफ्राय जेन'बा गामिनिफ्राय गोजा जोहैगोन ना सोरबाफोरखौ लाफानाय जागोन जेन'बा बाहेरानिफ्राय सासे सानैफोर? साथाम साब्रैसोआ मोनगोन दे नायनोसै। बाहेरानिफ्राय मोजां जोबखाबाथ' जों जाला। माबायदि जायो खालामखांनायनि समाव प्रेक्टिस खालामनायनि उनाव माबायदि जेनेबा इमप्रुभ मोनो प्लेयार्सफ्रा। आरो उनाव माबानोसै आरो बासिनोसै उनाव। जोंनावनो थोजासे दंखायो माने प्लेयारफ्रा। ओमफ्राय जेन'बा सोरबा जाथारा अबेबा हाथारा बेखौ जों एसे माने बायह्रानिफ्राय लानो सानदों आरो। आदसा बेनो जाहैबाय माबा मा होनो सेक्रेटारिमोन आरोना। ओमफ्राय दा नै प्रेक्टिस होलागासिनो दङ। ओमफ्राय दा सोरखौ केप्टेन बायदि हिसाब लादों जाखो? मिस्टार दैथुन। आदसा दैथुनखौ जोङो दा मेनेज खालामनो थाखाय माने मेनेजार आरो केप्टेना टिमनि केप्टेना दानो बासिथ'वाखै जों माने 20 दिननि गेजेराव आरो 15 दिनसोआव आरो बासिगोन आरो माने 20 दिनसो जों प्रेक्टिस होगोन नालाय बे 15 देससोआव बासिनाय जागोन आरो माने सोरना पारफेक्टसिन आरो मानसिखौ नायनांगोन माबायदि लिडिं खालामनो हायो प्लेयार्सफोरखौ बेनि उनाव खालामसै आरो। आदसा माने केप्टेनखौहाय सेलेक्सन खालामथ'नाय जायाखै आरोना। केप्टेनखौ लासैनो सेलेक्सन खालामगोन माने प्लेयारफोरनि सायाव।
आच्छा नैबे जाहैबाय टीमनि जेनेबा मा होनो जोंनि बाथाबारि अलंबार क्लाबनि मेनेजार जाहैबाय आरो ना दे नोंहा एसे बला गेलेनो नागिरदों नालाय दा माबायदि जेनेबा मेनेज खालामनो सानदों जेनेबा सोर साबसे औ फार्स्ट टाइम औ माबा प्रेक्टिस खालामफिनदों आरो औ खेलाया उनावसो नालाय एसे प्रिपारेसन लागोन औ खेला गेलेनो थाखाय आरो औ दा ओमफ्राय सोलिगासिनो प्रेक्टिसा मैयानिफ्राय सोलिदों ओमफ्राय दिनैबो बानायदों आरो औ दे बिदिबा माने प्रेक्टिसा सोलिगासिनो दं आरो ना फंबायमोननि एसे प्रेक्टिस होनायखौ आं नोंथांमोननो एसे देखायनो आरो ना Sometimes like all you want to do is run. Hear me out. Guys, आंनि चेनेलखौ अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिनो मोजां भिडिअ लाबाय थागोन आरो ना आं लुबैयो मानि जोंनि गामिनि फुटबला टीमा जाहैबाय डेभेलपआव फैथों guys माने बेनोसै आरो ना माने एफा लं भिडिअ नङा ओरैनो सर्ट आरो ना माने खेला जोहैनो नागिरदों आरो ना बेनि थाखाय प्रिपारेसन खालाम माने गामियावहाय एक्चुअलि हायोबा बयहाबो बिदिनो बयनिबो गामियाव बिदिनो प्रेक्टिस खालामनांगौ एसे देहानिबो थाखाय मोजां आरो गावनि रोंगौथिखौ देखायनांगौ जायो आरो ना जायहा माने बेस्ट पारफरमेन्स खालामगोन बिसोरनो जेनेबा सेलेक्सन जागोन नालाय आजिखालि सुबिदा मोननो थाखायबो माने बारा गोब्राब गैला एसेयावनो सुबिदा मोनो आरो माखासे खोथाया जाहैबाय गावनि रोंगौथिनि सायाव आरो ना सेलेक्सननि खोथा फैयो नालाय आजिखालि खना-खनलानिफ्राय बबे खना-खनलानिफ्राय सोर सेलेक्सन खालामगोन हमनो हाया आरो ना खाफाला सोरना माला गेवो बेबायदि आरो ओंखायनो जेराव सुबिदा मोनो बेयावनो माने गावनि रोंगौथिखौ देखायनांगौ जायो आरो ना माने देखायथारनांगौ होमबानो चान्स मोनगोन आरो ना गाइस आङो भिडिअखौ फोजोबनोसै माने ओरैनो फिसा जोंनि गामिनि माबाखौ देखायनाय जाबाय आरो दिनै आं ना नायनोसै आइ हप नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों बिदिनो जोंनाव बिटिसि ओनसोलाव माने जेसेबां हागौ एसेबां फुटबलखौ डेभेलप खालामनांगौ जायखिजाया गाइस आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय अननानै आंनि भिडिअखौ लाइक आरो हायोबा शेयार खालामना होदो प्लिज